थाङा मानो जोंनि बे हादोरावनो जोंनि बे स्टेटआवनो जोंनि आसाम स्टेटआवनो माने जोंखौनो माने गादबनो नागिरो बुजिबायना। ओरैबायदि गादबनो नागिरो। जोंनि आसामाव फार्स्ट टाइम कसारि फैदोंमोन, बर' कसारि फै। गिबियावनो खुलुमनानै लाग्रोदो रायजो राजा नोंथांमोन। दा दाख्लैनि भिडिअखौथ' नोंथांमोनहा गोबाङानो नुखाबाय नङा होमबा, इउटुबावनो जा आरो फेसबुकआवनो जा। किसुमानफ्रा ओरैबायदि डाउनलड खालाम गाव गावनि चेनेलाव आपल'ड खालामदों। बिथांमोनखौ आङो स्ट्रिक्ट एक्सनबो लादों। बिथांमोननि चेनेलावहाय मोनसे मोनसे कपिराइट स्ट्राइक हरनाय जादों। दा बेखौ दोनथ'बाय। बेजों लोगोसे दाख्लै जि जालांनाय नङा होमबा जाथायनि बागै आङो फंनैसो फोरमायगोन दिनै रायजो राजा नोंथांमोननिसिम, जे दाख्लै मानि थाखाय बिहारि सेंग्रायाहाय बेफोरबायदि माने मोनसे फेस्टिभेलाव कार्निभेल फेस्टिभेलावहाय मानि थाखाय बुजाखो नङा होमबा, बेनि बागै आङो दा फंनैसो फोरमायसिगोन। दाख्लैनि जि जालांनाय जाथाय बेवहाय जोङो थांदोंमोन जाहैबाय साब्रै साबा जों लोगोफोर थांदोंमोन। लोगोफोर थांनायावहाय सासे मादैनि दखानावहाय जों बिदिनो एसे लोंबाय थानाय जादोंमोन। बे समावनो फटखरि माने जों लोंफुबाय थानाय समावनो साइडनिफ्राय साब्रै साबासो माने सेंग्राफोर खारबोबाय नङा होमबा। साब्रै साबासो सेंग्राफोर खारफैनानै जों जेराव लोंबाय थादों बे खाथियावहाय सासे जोंनि बर' सुबुंखौहाय हेलमेटजों बुफैदों। बर' सुबुंखौ दे, जोंनि बर' सुबुंखौ हेलमेटजों बुफैदों। जों नुगासिनो जे मानो बुदों मानो बुवाखै। दा जों बेखौ उनाव सोंबाय जे कमिटिनि माबा मोनसे प्रब्लेम जादों जाहैदों, बेवहाय माने जोंनि बे बर' सेंग्राखौहाय बेफोरबायदि हेलमेटजों खर'आव बुबाय। थिग আছে, बुबाय बुबाय जोङो सिरियानो थाबायमोन। नाथाय ओरैबायदि खालामदों बिसोर सेंग्रा साब्रै साबासोआ बाहेरायाव फैनानै डाइरेक्ट होनबाय, बर' कसारिनि दादागिरिया सोलिया, गासिखौबो दानस'जोबगोन, सबके काटि पेलाम, ओरैसो जाहैबाय। माने खोथाया नै बिदिसो जाहैबाय। बिसोरनि दादागिरिया सोलिया, बर'फोरनि दादागिरिया सोलिया, कसारिफोरनि दादागिरि। जों मिथिगौ कसारि होननाय लोगो लोगोनो बहुद जाति जनगस्थिनि माबाफोर गोलैयो नङा होमबा, जेरै मिसिं, टिवा, कार्बि बेफोरबायदिबो जों कसारि गोलैयो। नाथाय बेवहाय बर' कसारि होननाय लोगो लोगोनो बर'आव नांबाय डाइरेक्ट मोनसे बर' कसारि होननाय लोगो लोगोनो जोंनियाव नांबाय नङा होमबा। बेखौ साननानैनो जोङो एफा गाज्रि गाज्रि मानो बुंजानो होननानै आङो डाइरेक्ट भिडिअ बानायदों। आङो डाइरेक्ट बुंखादों जे बर'फ्रा साबेसे दङ बे फेस्टिभेलाव, साबेसे बर'फोर दङ गासिबो ओंखारजोब, जाहाथे जोंनि दमखौ जोंनि हिम्मतखौ जों देखायनो जे बर'फोरा मा नङा होमबा, बर'फ्रा जोंनि बर' सुबुंफ्रा मा होननानै आङो जोंनि हारिनि हिम्मतखौ देखायनो होननानै आङो गासिखौबो ओंखारजोबनो होदों। जे ओंखार नोंथांमोनहा, जोंखौ जे इसेबां गाज्रि गाज्रि बखिलांबाय, जोंखौ जे दानस'नो होनलांबाय, जोंखौ जे बुथारनो होनलांबाय, हो एसेबां गाज्रि गाज्रि दम होलांबाय, जों मानो सिरि थानो नङा होमबा। बैखौ आंनि सेन्टिमेन्टआव नांनानै आंनि खर' मेलेमाव दावखोनानै आं डाइरेक्ट बुंखादों जे ओंखार, गासिबो ओंखारनांगौ, बे मानसिखौ बुफिननांगौ आरो बे मानसिखौ बुख्लाबहरनांगौ नङा होमबा। आंनिया नैबे सेन्टिमेन्टआ। दानिया मा जाखो, ओंखारबाय नोंगौ, जोंबो साब्रै साबासो दंखायोमोन, बुबाय जोङो, मिथिबायना। आं भिडिअ खालामदों, आं बुवाखै, आं भिडिअ खालामदों। नाथाय गासिबो लोब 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 फैनानै बिदिनो 20 जन मानसिसो साला बेखौ माने बुनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे साब्रैखौ मोनबावाखै, साब्रै मानसिफ्रा माने खारखादों अलरेडि, साब्रै मानसिफ्रा अलरेडि खारखादों, बेखौ मोनस्लाबासै। सासेया लास्टआव नैबे जाय बुजादों बियो फासिलांबाय माने बे जायगायावनो। नै बेबायदि जादों आरोना घटनाया। बे आं बेखौसो बुंगोन, घटनायाथ' जाना थांबाय दे, जोबलांबाय। नाथाय जोंनि बर'फ्रा मिथिबायना एसे हजागथ' थानाया मोजां। मानो होनोब्ला जेरावखि थाङा मानो जोंनि बे हादोरावनो जोंनि बे स्टेटआवनो जोंनि आसाम स्टेटआवनो माने जोंखौनो माने गादबनो नागिरो बुजिबायना। ओरैबायदि गादबनो नागिरो। जोंनि आसामाव फार्स्ट टाइम कसारि फैदोंमोन, बर' कसारि फैदोंमोन, कार्बि कसारि फैदोंमोन, टिवा कसारि फैदोंमोन, मिसिं कसारि फैदोंमोन, सोर फैदोंमोन हो आसामाव फार्स्ट टाइम कसारि फैदोंमोन। बिनि उनावसो आहम, बिनि उनाव आसाम, शंकरदेब बेफोर फैदों मिथिबाय हा। अब्ला जोंनि जायगायाव जों मानो गादब जानांगौलै बाबाफोर, आं गायो जोंनि जायगायाव जोंनि दैदेनगिरिफोरा मा ओरैनोसो बिराद मोजां सान्थि फैबाय सान्थि फैबाय सान्थि फैबाय सान्थि फैबाय होनबाय थायो। नाथाय दासिमबो जोंखौ नैबे मेगन थाइनैजों गाज्रि नोजोरजों नायो बेलेग हारिया। दिनै बेयावल' मोनाखै आङो, गुवाहाटि सिटियाव बहुद बार मोनबाय आङो। दिनै आं नाम लाया मिथिबाय। फिथा जाग्राफ्रा ओरैबायदि दम होयोखि माब्लाबानि दिनाव जे नोंसोर क'क्राझारनिसो, नोंसोर चिरांनिसो, जोंनि बे गुवाहाटियावलाय मा खालामनो नै बेफोरबायदि। नाथाय जोंनियाथ' नैबे अमा जाग्रानि मेलेमाथ' बिदिखौ सहायनो हाया, माब्लाबा उल्था पाल्था खालामना दोनबोयो जोंबो मिथिबाय। ओरैबायदि खालामना दोनबोयो। बेखायनो आं होनदों दिनै गुवाहाटिफोर बायदि जायगायावनो दिनै जोंनि आसाम स्टेटआवनो दिनै जोंखौ नों लकेल नों सालानि होननानै दिनै गावजों गाव नादबलायनो नागिरो। अब्ला बेफोरखौ मा बुंगोन दिनै नोंथांमोनहा, जोंनि गेदेर गोलावफोरा मा बुंगोन? नोंथांमोनखौथ' जेबो बुंनो हाला, नाथाय जोंनि बे फिसा फिसौ खामानि मावनानै जाफैनायफोर हा बेफोरखौ जे बिराद गाज्रि गाज्रि नादबनानै दोननो नागिरो, बेफोर मा? दा रायजोफोर बेनोमोन भिडिअआ दाख्लैनि एक्सप्लेनखौ, जे जोङो ओरैनो बेखौ बिना दसाव बिदिनो बेखौ बुनाय जायाखैमोन, दा बिदिनो फोरमायदोंमोन जे बर'खौ दानस'गोन, बर' कसारि दादागिरि माने गाज्रि बुजालांबाय। बेनोमोन भिडिअआहाय, नाथाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय।